दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै दिनै बर'फोरनि मोनसे जारिमिनारि जि हिस्टरिक मोनसे माने पिस एकर्ड जाबाय एनडिएफबिनि मोनब्रै हानजा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ बेयाव प्रप'ज बड'लेण्डनि बर'फोरनि जिखिनि एसपिरेसन दंमोन बिनि बाहेरनि बर'फोरनि जि एसपिरेसन दंमोन कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि एसटि हिलनि जि एसपिरेसन दंमोन आरो अल इन्डियानि बेंगलाव थानाय मेघालयआव थानाय बर'फोरनि जि एसपिरेसन गासैखौबो इन्टेक्ट लाखिनानै एजुकेशन लेन्ड राइट पलिटिकेल आइडेन्टिटी लेंगुवेज लिटारेचार कालचार गासैखौबो इन्टेक्ट लाखिनानै मेक्सिमाम लेभेलाव बर'फोरनि फैबाय थानाय समाव थांना थानो हानाय बा बर'फोरा गावखौनो गोख्रों मोनसे गोग्गोम हारि हिसाबै गेरेमसा हारि हिसाबै गायसननो हानाय गासैबो क्लजफोरखौ सोजोबनानै मोनफ्रोमबो पइन्ट्सखौ मोनफ्रोमबो क्लजफोरखौ बिजिर नायबिजिरनानै भारत सरकारजों जुजिनानै भारत सरकारजों टेबोलाव डिबेट खालामनानै बेयाव सोसननाय जादों आरो आं सानो जे बे एकर्डआ बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि एकर्ड आरो बेनिखायनो जारिमिनारि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जोङो थांनाय मोननै एकर्डआव जायफोर क्लज जायफोर दफाफोरखौ जों मोनाखैमोन जायफोर जोंनि मोनथायफोरखौ राइट्सफोरखौ अधिकारफोरखौ जों मोनाखैमोन आरो गोबां जायगाया माने गारनानै गालांजादोंमोन बे एकर्डनि गेजेरजों जोङो मोनफुंजोबदों आरो बिनि उनाव बर'फोरनि गोलाव समनि जि 34 इयार्सनि आर्मस रिभलिउसनमोन बेयाव मोनसे अस्थिरता सृष्टि जादोंमोन भारत सरकारजों जुजिनानै गोबां मानसिया गोबां जोहोलाव जोहोलावजोआ मुंख्लं जाबाय न'खरा बायलांबाय आरो दिनै पिस प्रसेसनि गेजेरजों बे 15 बोसोराव दिनै जि फाइनाल एग्रिमेन्ट बेयाव रन्जन दैमारि हान्जा गबिन्द हान्जा धीरेन बर' हान्जा आरो लोगोसे सावरायग्रा हान्जा मोनब्रैबो हान्जाया सिगनेचार होनायनि उनाव बर'फोरा मोनसे गोदान चेप्टार गाबोननिफ्राय मोनसे गोदान बेयाव थासारि फैगोन गोजोन फैगोन खौसेथि फैगोन आरो गोरोबलायनाय फैगोन लोगोसे सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बर' सेंग्रा सिख्लाफ्रा उदाङै रायजो जानो फरायनो थाखाय स्कप मोनगोन जोंनि राव थुनलाइ हारिमु कालचार दामनाय देनाय आबाद मावनाय रांखान्थि राजखान्थि गासैबो बिथिंखौ जोङो मोजाङै मावफुंलांनो हागोन होननानै जों सानो आरो दिनैनि समाव बे एकर्डनि गेजेरजों जायफोर क्लजफोरखौ जों मोननो हादों बेयाव मेजर माखासे एचिभमेन्ट दं होननानै आं सानो दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि NIT अर्गेनिक इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै दिनै केन्सार इन्स्टिटिउट केन्सार हस्पिटालनिफ्राय लानानै नेरिम्स माने नर्थ इस्ट माने बे रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेनेजमेन्टनिफ्राय लानानै गासैबो माने बेयाव जिखिनि इन्स्टिटिउसन आरो जिखिनि जोंनो जौगानो थाखाय इक'नमिकेलि जि भायेबल मोनसे जोंनो इन्डास्ट्रियेल पलिसि नांगौ लेन्ड पलिसि नांगौ आरो लोगोसेयैनो जोंनो माने मोनसे स्पेसियेल जि पेकेज इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय फारसेथिं नोङो DCSPनि जिखिनि माने बिथांमोनखौ मनिटर खालामनो हानाय बा कन्ट्रल खालामनो हानाय जि बेबस्था बेयाव बे क्लजफोराव फैजोबदों आरो बेखायनो जोङो दिनै रंजानायजों मोनसे गोग्गानाय जोङो लानो हादों आरो बेयाव दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बाथ्राया रिपिटेडलि फैदों बयनिबो मोनसे कुइसन आरो बे कुइसननि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जेरावखि थाया मानो जों इउनाइटेडलि गसंनांगोन आरो जुजिनाया मालाबाबो जोबा मोनसे एकर्ड जादों गोदान मोनसे जुजिनाय थासारि फैगोन दा बेखायनो गाबोननिफ्राय बे एकर्डनि जि लेटार एन्ड स्पिरिट आखरे आखरे इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो जुजिलांफिननांगोन आरो बे जुजिनाय बेलायाव गणतान्त्रिक पद्धतिजों जोङो जुक्तिजों जों जुजिनांगोन दा सनितपुर आरो धेमाजिनि बिश्वनाथनि जि बेयाव जि हाबनायनि बाथ्रा बेयाव हम मिनिस्टारा डिउरिं माने साइनिं अफ एकर्ड बिथाङा क्लियारलि बुंदों जे गोदान माने भिलेजेस आरो गोदान एरिया इनक्लुजन खालामनाय जागोन एकर्डआवबो लिरनाय दङ जे इनक्लुजन अफ माने निउ एरियास एन्ड भिलेजेस एस माने डिमान्ड बाय द बड' अर्गेनाइजेसन एक्सक्लुजन अफ माने एक्जिस्टिं माने नन ट्राइबेल भिलेजेस फ्रम BTAD एक्जिस्टिं BTAD बे लिरनाय दङ आरो बेखायनो बड'लेण्ड जि टेरिटरियेल रिजन BTC-खौ अभारकाम खालामनानै बा BTC-खौ माने बारनानै गोदान मोनसे जि सेटआप बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे गासैबो बर' हारिनि थाखाय गनायजानाय जागोन आरो बयबो बर' फिसाया बेखौनो लुबैदोंमोन जे अन्तत बर'फ्रा गोलाव समसिम गावखौ फोथांना लाखिनो थाखाय गायसननो थाखाय जाति हिसाबै थांना थानो थाखाय मोनसे ओरैबायदि एरेन्जमेन्ट नांगौ जाय एरेन्जमेन्टआ जोंखौ मोगथाङाव मोनसे जाफुंसार हिसाबै जोंखौ फोथांना लाखिनायाव जोंखौ जेब्लाबो मदद होयो आरो जोङो आवगायलांनो हायो।